खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो स्किमनि आपडेट लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै होदो लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनाय थाखाबाय। दिनैनि गिबि आपडेटआनो जादों जाय बिथांमोना अरुण'दयनि 3.0आव जाय बिथांमोना 3.0आव राङारि अनसुंथाइ मोनाखै दे लोगोफोर, महिला आइजोफ्रा माने दाख्लैनि जि 12 थारिखआव सोनाय जि अरुण'दयनि 3.0आव मोननो हायै जायफोर महिला आइजोफोर दङ, सिगांनि मोनग्राफ्राबो नैबे 3.0आव मोननो हायाखैमोन। दा बिथांमोना बेखौ मा खालामनांगौ, नोंथांमोना बे 3.0आव जुदि मोननो हायाखैबा बियो गोदानै दा एप्लाइ प्रसेसा सोलिबाय दं दे लोगोफोर। बेखौ नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामनानै लाफिननो नांगौ आरो लोगोफोर। दा बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना गाव गावनि ग्राम पन्सायत एबा PCC अफिसाव थांनानै नोंथांमोना बेखौ खौरां लाहैनांगौ। बेनि फर्म जि एप्लाइनि फर्म, बे फर्म लानाय हाबाफारिया दा सोलिबाय दं दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो खावलायहरखाबाय लोगोफोर। नोंथांमोनाबो गाव गावनि PCCनि जि अफिसाव थांनानै नोंथांमोना बे अरुण'दयनि 3.0नि जि आसनिखौ गोदानै एप्लाइ खालामनानै लाहैफिन, अब्लानो नोंथांमोना जानुवारियाव माने अलरेडि नोंथांमोना मोननो हागोन आरो। दा नोंथांमोना बे अरुण'दय 3.0खौ जुदि सोरबाफोर थालांबायदोंबा थाबैनो थांनानै डकुमेन्ट्सखौ जमा हैबानो जाबाय। बे डकुमेन्ट्सखौ जमा हैब्लानो नोंथांमोना बे अरुण'दयनि जि 3.0आव मोनै रांखौ नोंथांमोना नेक्स्टआव नै जानुवारि मासाव मोननो हागोन दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो आरो खनसेबाव फोरमायहरखानाय थाबाय। नोंथांमोना गोबाव खालामनो नांला, मानो होनबा डेटआ जोंहा बारा गोबाव नङा। बेखायनो नोंथांमोना थाबैनो थांनानै गाव गावनि डकुमेन्ट्सखौ जमा हैबानो जाबाय। आरो बेखौ खौरां लानो थाखाय नोंथांमोना गामिनि जाय बिथाङा मेम्बार, बे बिथांनियावबो नोंथाङा सोंहैबानो जाबाय आरो अब्लानो नोंथाङा बुजिनो हागोन आरो बे 3.0आव गोदानै एप्लाइ खालामफिननो हागोन आरो। दा दिनैनि नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय जाय बिथांमोना रेशन कार्ड दङ दै, जाय न'खराव रेशन कार्ड दङ बिथांमोना फ्रि LPG गेस मोननो थांगासिनो दं दै लोगोफोर। दा बे फ्रि LPG गेसखौ नोंथांमोना मोननो थाखाय मा मा खालामनो नांगोन, आं बेखौ फोरमायलांनोसै। बे फ्रि LPG गेसखौ मोननो थाखाय नोंथांमोना मा खालामनो नांगोन आरो नोंथांमोननि जि गेस, बे गेसआ मा जानो नांगोननो, नोंथांमोननि गेसआ प्रधान मन्त्रि उजाला नोंथांमोननि गेसआ जानो नांगोन दे लोगोफोर। नङाब्ला नोंथांमोना बे फ्रि गेसखौ मोननो हानाय नङा। बेखौ सोरबा दखाननिफ्राय बायनाय, बबेबा गुबुननिफ्राय लाबोनाय, बेफोरबायदिया नोंथांमोना मोननो हानाय नङा। नोंथांमोना बेखौ मोननो थाखाय नैबेहाय प्रधान मन्त्रि उजाला बे नोंथांमोननिया अलरेडि जानो नांगोन आरो माने गभमेन्टनिफ्राय मोननाय फ्रि गेस जानो नांगोन। अब्लासो नोंथांमोना बे फ्रि गेसखौ नोंथांमोना मान्थलि मोनबाय थानो हागोन आरो मासै मासै। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। दा बे नोंथांमोना जुदि प्रधान मन्त्रि उजाला जुदि गेसआ नङाब्ला नोंथांमोना बेखौ बोरै कानेक्सन खालामो, बेखौबो आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगोन। नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव नेनानै थाबानो जाबाय। नोंथांमोना बेखौ कानेक्सन खालामनो थाखाय गिबियावनो मा खालामग्रोनांगोन, नैबे क्लिक हियाराव नोंथांमोना साबमिट खालामनांगोन आरो। नैबे क्लिक हियाराव क्लिक होबाय आं। क्लिक होखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जागोन। श' जाखांनायनि उनाव नोंथांमोना गोजौनि जि लिंक, नैबेवहाय नङाबा नैबेवहाय, जायखिया मोननैयाव मोनसे आरो नै गाहायावबो दंबावो लोगोफोर, सरि नै गाहायावबो दंबावो। नोंथांमोना नैबे इन्डिया गेसाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जागोन आरो। श' जायोब्ला नोंथांमोना बेवहाय मा खालामनो नांगोननो, गिबियावनो नोंथांमोननि रेजिस्टार खालामग्रोनानै लानांगोन दे नोंथांमोना गाव गावनि मबाइल नाम्बारजों आरो इमेल नाम्बारजों नोंथांमोना गिबियावनो रेजिस्टार खालामग्रोनानै लानांगोन। दा बेखौ रेजिस्टार खालामनो थाखाय नैबे गाहायनि जि लिंक, बे लिंकआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होनांगोन आरो। नैबे रेजिस्टार नाव लिरनायाव आं खनसे क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय नोंथांनि मबाइल नाम्बार आरो नैबेवहाय इमेल आइडिखौ होनानै नैबेवहाय साबमिट होनांगोन। साबमिट होखांनायनि उनाव नोंथांनाव जि जिमेल नाम्बारखौ होदोंमोन, इमेल नाम्बारखौ होदोंमोन, बेवहाय नोंथांनाव OTP थांगोन। OTP थाङोब्लानो नोंथाङा बे OTPखौ बेवहाय टाइप खालामना होयोब्लानो नोंथांनिया रेजिस्टार जागोन आरो। रेजिस्टार जाखांनायनि उनाव नोंथांमोना नैबे लगइनआव क्लिक खालामनानै होनांगोन आरो। बेवहाय लगइनआव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा जि पासवर्ड होदोंमोन, जि इमेल होदोंमोन, बेखौ नैबेवहाय इन्टार खालामनानै होबानो जाबाय आरो। इन्टार खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बे पेजआ अपेन जासिगोन आरो। बेनि उनाव नोंथाङा जि नोंथांनि जि गेस, बे गेसखौ माने
प्रधान मन्त्रि उजाला गेस बानायनानै लानो हागोन आरो लोगोफोर। बेयावहाय बेखिनिखौ आं नोंथांमोननो फोरमायबाय। भिडिअआ लं जानायनि थाखाय आं नोंथांमोननो गासिबो अनलाइन प्रसेसखौ देखायजोबनो हायासै, बिनि थाखाय आं नोंथांमोननाव निमाहा बिनाय थाबाय। जुदि नोंथांमोना बे नोंथांमोननि गेसखौ माबोरै प्रधान मन्त्रि उजाला गेस बानायो बेखौ जुदि नोंथांमोना कानेक्सन खालामो, बेखौ जुदि भिडिअ नांगौबा नोंथांमोना कमेन्ट्स बक्सनि गेजेरजों सोंहरनो हागोन आरो फोरमायहरनो हागोन। आं नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौ बोरै कानेक्सन खालामो आं बेखौ दिन्थिलांगोन आरो लोगोफोर। गोजोन्थों। दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। थेंक इउ, बाय बाय।